Good morning लोगोफोर नै अखा हादों बेमा फुगारदों फिसा फिसानो अखा हादों जानो सोरांनानैसो हाखाबायहाय अखायाबो बैग्रि दाखोरा pipa pizzapa Umande ang hotel deh. Ang video kalamay to. Umande. Nabla ko to. Zay. क्या हो गया ओमफ्रायाव आइसक्रिम बानायदों लोगोफोर आइसक्रिम देखायहैनो आं नोंसोरनो र' आइसक्रिम बानायदों आङो नाय बेवहाय फ्रेसाव अ माय गड नाय आइसक्रिम बानायदां जाबाय लोगोफोर नै आइसक्रिमा हाय जागोन दानो जाजाया पातर जाबाय पातर Tay đằng đằng khen đằng đằng Penalai Baba Mà ra đường Lại à Fugarnaंगौ fugarनानै बैयाव दोननांगौ बैयाव साहानि न'आव जोंना न'आ नै न'आ डिजाइननि किटचेन नुवाखै नै बै ओंख्रि सङै बिदि जाबाय थिंनिसो नालाय ओरै बायला जिला गद्रेजखौ बिदि खालामबाय माल माथा दोनग्रा नै बेजों नाहरदो गय बागानजों macami नै बेयो macami खांनानै नायजाखालालै सोरथो kada minato बेजों मा रोखोमनि नायनोबा बाबानि लोगो बियो आं मोनाखै जिया सुजोबनांगौ नै अखा हानानै सुनो मोनाखै जा दं बेनो लोगोफोर हायफाय नङा नै बियो फिसाला गोग्लैयैनि बिसनानिफ्राय बारजुमो ओमफ्राय बिदि दोनदों आं गुमायबाय